Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि स्कुल चेनेलाव बरायना बावहरनाय थाबाय ओमफ्राय दामानि फुंनि खैथासोबा जाखो 9:30 जाबाय खोमा अखा हाबाय थादों आरोना जोंनि गुवाहाटियाव फुङाव सायो अखायाबो मस्त हामथारा ओमफ्राय आङो दायो ओंखाम एवगासिनो सादो जानो जेबो गैया आरोना मेथाइ सिथाइ बेखायनो ओंखाम दंमोन मैया हरनि ओंखाम एवबाय आङो मैं दाई सादो जानोसै ओंखामबो उखैखादों ये देखो सोर सोर ओंखाम एवनाय मोजां मोनो कमेन्टआव खोन्थाहरदे आं मार मोजां मोनो फ्राइड राइस देखो रेडी यानि खान्थाल बेगर दंमोन इयाव मोननैसो खोन्थानोसै A few moments later. अखायानो फैफिनलायसिगोन खोमा आरो खोमसि खालामफिनबाय दैबाय सान्दुं ओंखारदोंमोन आरो जाबाय खोमसि खालामफिनलायबाय आरो बेनिफ्राय नै जोंनिया माइरंआनो गैला आरोना बाङायल' दोङो बेयाव आङो ओंखामबो जानना होबाय खानै मानसिनि ओंखाम बाङायल' जायो ओमफ्राय दैनि जखाखौ बारा पात्ता मोनस्लाबा आरोना बेखायनो आङो हरनिबो संखादों बाय माखासे जायोना माइरङा होमबानिया बाय मिथियो आरोना होमबानिया नङाबा दैया माखासे ओमफ्राय ओंखामा खम जानानै गेफे जानो नागिरो ओमफ्राय मा संगोन दा भिन्दि दोङो बाङाय ओमफ्राय भिन्दि होजाया आरोना दा हराव जानांगौ ओमफ्राय आङो आलुजों दावदै सेफ्लेनानै होनोसै ये देखो या दावदै फायबावबाय अखाया फायबावबाय दायो रुगासिनो गासैखौबो ओंखामखौबो रुबाय ओमफ्राय ओंखामखौथ' रुखायो ओमफ्राय माबाखौबो रुबाय दावदै आरो आलुखौबो रुबाय ओमफ्राय दायो दसे थानानै मोनबाथाय जानोसै आरोना रुबाय ये देखो मोनबाय संख्रि ओमफ्राय थावनि थाव बारा होआलै माबायो मेगनाव हाबनो नागिरसोयो पियासाबो आरोना पियासाबो हाबनो नागिरो जारदोंसै पियासाबो आंखौ सेफ्लेना लाग्रोनोसै आलु सेफ्लेनाया जाबाय ओमफ्राय दावदै बयलार दैखौबो मिक्स खालामजोबनोसै ओमफ्राय नैयाव दङ बाथोन फालौ गोरान आरो सामब्राम ओमफ्राय बुद सोमनाय दंबायो 50-50 रानबाय आं फालौखौनो होदिया दंमोन फालौखौनो होदिया लगायफिननो गोनां जाबाय सारा फालौखौ सारानिबो जानायनिख्रुइ बांसिन खोलैनायासो बारा जादों गेदेरखौ जानोसै नै जाजोब्बाय लोगोफोर बेहा टेस्टि जादोंमोन बाथोन साथोनफोरजोंसो बांसिन ओंखाम माबा होना बोरियाव हिटानो जाखांबाय दायो ओमफ्राय दायो थोरसिफोरखौ सुजोबनोसै बेनि उनाव दुब्ला जेथो मैथोनो ओंखाम खोलैसोना दोननो साला दायो जाखांबाय लोंखांबाय फुंनि बोथिसे सानजौफुनि बोथिसे दायो टाइमा जादों 1:15 ओमफ्राय बोथोरखौ नायनानै 1:15 मानि जाबाय बेसा नाङाखैनोखा दासो 10:09 जानाय बेसासो नांदो ओमफ्राय दायो मा खालामना थानो जाखांबाय लोंखांबाय जेबो खामानि गैया थांनोबो गैया फायनोबो गैया उन्दुनानैनो थानोसै जालाय उन्दुलायल' जाबाय थाबाय जि मटुटु जाबाय बेनि सायाव आलु जाबाय थादों पेटलि जाला लांसिगोन आं आलु जाबाय थाबालाय नों पेटलि जायो आलु जायो पेटलि जासिगोन मा जेबो न'आव थाबाथाय खामानि थिनबाय थानायनि रागा जोङो दसेबो जनो मोना मोजाङै होननानै ओमफ्राय दायो थाबाथाय आरो जेबो मावनांगौ गैया दांनोबो गैया ओरैनो थाबाय थानायनि बेकार
थाबाय थानायनि मोजां नाङा बरिं नाङो ओमफ्राय मबाइलाबो MB इमान दसेनो जोबो नेट फुल टावार नाङो नालाय बेखायनो ओमफ्राय मोननैसो फेसबुकफोराव भिडिअ नायबानो गैला 2GB आंनिया 2GB खानसेया थाङानोखा मानिदि अबस्था जाना दङ जि मा खालामगोन मा मागोन केन्डि क्रास गेलेयो केन्डि क्रासाबो मोनबानि उनाव गैला गेलेनो मोना इमान दुखु न'आवसो थांनो गोसो बायनोसै माइरं गैला दिनै बायनो थांनांगोन माइरं दायो बेलासिफोर नायनोसै मा जायो लोगोफोर मोनानि साहा लोंलायनोसै ओमफ्राय बुट एवनाय लादो मिथाइ गैया नालाय सादो लोंनोसै ओमफ्राय दायो जि बरिया मोदोमखायो अरनो हागोन ना हाया बारा स्रां जाहा बिदि जानांगौमोन मोजांमोन लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेमानोसै माबायदि मोनखो नोंथांमोननाव अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ